गरेसराव बिटिआर सोरखारनि रां बावजाजों लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारि नब्लांखौ फैगौ 4 जुन खालारखालि बेखेवगोन। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेसर नोगोरनि गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलिनि सेराव लुफुंनाय बिटिआर सोरखारनि रां बावजाजों लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारि नब्लांखौ फैगौ 4 जुन खालारखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आखाइजों बेखेवनाय जागोन होननानै फोरमायदों गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लागोन 30 नं गरेसर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों। मुंख्लं सुजित नार्जारि नब्लांखौ बेखेवनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानै गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मोनसे गुवारै सावरायनाय जायो। बे सावरायनाय मेलाव बाहागो लायो बिनय कुमार बर' बिथांजों लोगोसे गरेसर हालामनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा बिटिसिनि मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर बावहरनांगोन। मानोना बिथांनि जा नाजानाय बा बिथांनि दा जोंनो गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनो जा मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै जोंनो न' ब्लांखौ लुनो थाखाय गोबां अनसुंथाइ हरनाय जादों आरो बे लेखायैनो बिथां सारखौ जोंनि गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। दा जोंहा दिनैनि जा हाबाफारि थामहिनबा दिनै जा आफाद लिंनाय जादों बे जादों जा फैगौ 4 जुन खालि जोंनि जेनि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै लुनाय जि न' ब्लां बे न' ब्लांखौ बेखावनाय जागोन आरो बिखौ बेखावगोन जोंनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा। बेखायनो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बै सानखालि माबायदियै जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनाय जागोन बेनि थाखाय दिनैनि आफादाव सावरायनाय जादों आरो बै सानखालि जोंनि गरेसर हालामाव थानाय बयबो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ बिथां सारनि जा हाबाफारि थामहिनबा जा न' ब्लांखौ बेखावनाय जागोन बेयाव बाहागो लाफैनो थाखाय जोंनि गरेसर हालामनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरै खावलायहरनाय जादों जे बै सानखालि जाहाथे बयबो रायजो राजा बिथांमोना थि समाव जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोननिसिम आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो बुंनांगोन आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि अनसुंथाइजों मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव लुनाय न'ब्लां बे न'ब्लाङा आबुं महर मोनबाय। दा बे आबुं महर मोननाय न'ब्लांखौ बेखेवनो थाखाय फैगौ 4 जुनाव खालार थि खालामनाय जादों। दा फैगौ 4 जुननि बेखेवनाय हाबाफारि दा बे बेखेवनाय हाबाफारिखौ बोरैहाय जोङो आबुङै जाफुंसार होनो हागोन बेखौ सोमोन्दो लाखिनानै दिनै गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव नैबे गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव गरेसर ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आबादारि राजखान्थिगिरि महरगिरि रादाब बुथुमगिरि गासैबो रायजो राजा मोना लोब लोब फैनानै जोंनि सावरायनायखौ जाफुंसार होदों आरो गावबा गावनि बिबुंथिखौ लाखिदों। बेनि थाखाय आङो गरेसर हालामनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर जासिनाय जादों आरो फैगौ 4 जुन खालि जोंनि गरेसर हालामनि बा गासैबो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि नैबे सुजित नार्जारिनि मुङाव बानायनाय न'ब्लां दा बेखेवनाय हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार होफैनो थाखाय आङो गासैबो रायजो राजाफोरखौ दान्दिसे सम नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। सुजित नार्जारि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव लुनाय न'ब्लांखौ बेखेवनाय हाबाफारि सम आरो बेनि बायदिसिना हाबाफारि दा बेखौ जोङो सामलायलांनो थाखाय जोङो थेलेबलेब मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादों। दा बे बानजाय आफादा जोंनि फैगौ 4 जुन खालारनि हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार होनायनि थाखाय हाबाफारि जथायगासिनो दङ। दा बेखौ जोङो उननि समफोराव मिथिनाय जागोन।